दिनै सानसेनि रादाबफोरखौ फरायदों आं गेवलां हाजोहारिया। क'क्राझारनि डक्टर शोभा ब्रह्म मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजनि फरायसाफोरा प्रिन्सिपालनि हेंथायै खुद्रिसारदों। फाइन आर्ट्स कलेजनि फरायसाफ्रा बुंदों प्रिन्सिपाल लारलि ब्रह्मखौ थाबैनो होखारनानै गोदान प्रिन्सिपाल थिसननांगौ। जेब्लासिम प्रिन्सिपालखौ सोलाया जों अब्लासिम जोंनि बे हिस्ट्रि खावनायखौ जोङो हगारा, जों हिस्ट्रि खावबाय थागोन। जनाय फरायसा बिफाना संदाननानै रुवाट दलं गामिनिफ्राय गोबां बिबांनिफ्राय ड्राग्स आरो नोगोद 75,000 रांखौ हमदों। गारिनि जाब्रबथायजों खनिका बर'नि हरखाबै अबथिरा जिउ गोमानाया जाथायखौ मन्त्रि इउजि ब्रह्म सुफुंखौ हायै दुखु फोरमायदों। बाक्सानि सिमला थानानि सिङाव थानाय लक्ष्मी बाजार रान्दनिपारा गामियाव खनिका बर'खौ जोबथा बिदाय होबाय। चिरांनि चिटफुड बेंखन मावख'आव बिटिआर सरकारनि हानि मेलाखौ मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारिया बेखेवदों। दिनैनिफ्राय फैगौ 22 डिसेम्बरसिम हानि मेलाया बिटिआरनि मोनजिगु खाजोना बेंखन मिरु मावख'आव जागायजेनबाय। माहारियारि मानास हाग्रामानि साखाथिनि दावराय बारियाव फिन आरोबाव हाग्रानि मोसौनि उदखार। बेरगाव जिल्ला बर' सावथुन मुलुग हानजाया सेथि बान्था राननाय हाबाफारिखौ फैगौ 23 डिसेम्बराव खुंनो साखाफारा। कार्बि आंलं जिल्ला बर' सावथुन मुलुगनि गोदानै बिबान मोननाय बिबानगिरिफोरा समायखिरा लाबाय। दिनै सानसेनि रादाबफोरा एसेनोसै, गोजोन्थों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।